भिडिअ'आव जों थांगासिनो राम मन्दिरावहाय फुङावहाय दर्शन खालामनो होननानै ओमफ्राय बेयावहाय ओरैबायदि ट्राफिक जाम जायो नोंथांमोना कार सार लानानै जेबो लाब गैया जों फार्स्ट डेआवहाय कार लादोंमोन बिराद फस्थायबाय टमानो बेस्ट आरोना बेयावहाय ओरैबायदि ट्राफिक जाम जायो ओरैबायदि माने माबाथार जायगाफोरा बारा मोजां नंथारा नायनो हागोन मोजां नंथारा जायगाफोरा ओमफ्राय दुखुनांथाव खोथाया बेनो जे फट' भिडिअ लानो मोना आरोना सिङावहाय माने मानि थाखाय दुखुनांथाव होनबा देनां बोरायबा बुरैबा मोनसे मेम'रि थालांगौमोन आरोना फट' थानायमोनबा भिडिअ थानायमोनबा जे जोङो राम मन्दिर थांदोंमोन होननानै खिन्थु दा माने फट' लानो मोनालाय सब लकाराव दोनलांजोबनांगौ उफाय गैया नोंथांमोननोबो दिन्थिनो हाला आं लामासिमल' दिन्थिनो हागोन मन्दिरखौ देखायनो हाया आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थागोन ना मा होनो जुदि बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नै दायो जोङो पुरा आर्लि मर्निं सिखारनानै रेडि जानानै थांगासिनो राम मन्दिरावहाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा मिथिदों जानांगौ मोनायावसो जों दर्शन खालामदोंमोन नालाय बेखायनो आर्लि मर्निं दायो थांगासिनो ओमफ्राय बेयावहाय इउपिआव ओरैबायदि ट्राफिक जाम थ' आलदा गारिजों थांनानै जेबो लाब गैया ओमफ्राय जों थानाया नै कोहिनुर पेलेस ओंखायनो जों टमटमजों थांदों जय श्री राम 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 डेंजर जाम खनवाबो खाली टमटम का रास चलता है यहाँ पे चग्र नै नुबायना ओरैबायदि ट्राफिक जाखायो ओमफ्राय मोनायावहाय दर्शन खालामनाय टाइमावहाय बारा इसिबां गैयामोन दङमोन बे टाइमावबो खिन्थु दा फुंनिफ्राय पुरा भिरखा आरो ओमफ्राय दायो जोङो फोथा फोननानै लाबाय जय श्री रामनि ओमफ्राय बेनिफ्रायसो जों हाबनोसै हम नहीं लेंगे तेरे कस्टमर को दे दो मैं दूसरा कस्टमर दे दूंगा अरे उसी के साथ था उसी को मैंने दिया तेरे वालों को मैं दिया ही नहीं इन्होंने को बोला ही नहीं हम नहीं अलग वालों जय श्री राम फैसा लानानै लांनो नागिरबाय जोंखौ नङाबा बिराद लाइनाव थानांगौमोन जाएंगे तो ठीक है एक अभी मोबाइल हो जाओ नै बिराद लाइन दाबो मानसिफोरनि थांनायनि जोंहा फुजा होना फैबाय माबोरै मोनखो फुजा होना फैनानै साननै जाबाय आरो नोंलाय माबाया चेन्ज जाबाय थायो रामनि माबाया पिक्चारा चेन्ज जाबाय थायो नंगौ दैलि चेन्ज जायो दायो जोङो गासिबो फुजा होना फैबाय
来थांसै जय श्री राम जय श्री राम फैदो नै दायो ओरैबायदि गोजान थाबायलांनांगौ आरोना माने नैबे बेफोरबायदि लाइन जानानै थांनांगौ ओमफ्राय थांनानैहाय सेन्देल ओमफ्राय मबाइल फन गासिबो बेगफोरखौ लकाराव दोनलांनांगौ जेबो फैसा लाया आरो बेयावहाय एन्ट्रि फिसबो लाया बिदि ओमफ्राय थांनानै दर्शन खालामनानै फैनांगौ ओरैबायदि गोसो सान्थि मोनो ओरैबायदि सोरगोफुरि बायदि समायना सोरगोफुरिखौथ' मिथिला देसुन बेसे साइज खिन्थु ओरैनो इमेजिनेसनाव जेरैबायदि जोङो सानो सोरगोफुरि होनबा समायना थ' बेबायदि समायनानि एक्सप्लेनेसना बे राम मन्दिरा आरोना ओरैबायदि साइज मा होनबावनो आरो बिराद मोजां नोंथांमोनाबो जिउआव खेबसेबाबो बे राम मन्दिराव थांबानो जाबाय आरोना दर्शन खालामना फैबानो जाबाय जा मोजां नांगोन गोसोआ बैनो राम मन्दिरनि गेटआ ओमफ्राय नायलाय मानसिफोरा राम मन्दिरनि खाथियावनो गोबां रेस्टुरेन्टफोर दङ हटेलफोर दङ ओमफ्राय जों जानाय हटेलाव जाबानो जाबाय आरोना नोंथांमोना गोथाव जानो लुगैदोंबा आलदा हटेलनिखौथ' आं मिथिला नालाय थ' आं जानाय हटेलनि बिराद गोथावमोन बेयाव जाबानो जाबाय देनां थाङोबा ओमफ्राय जोङो सोरजु घाटआवहाय फैबाय नैबे घाटआवहाय माने आरति होयो आरति जायो आरोना थ' 20 मिनिट्सनि आरति जायो टाइमिंआ चेन्ज जाबाय थायो जों थांनाय टाइमावहाय दायो 6टानिफ्राय 6:20 जायो आरो माने 20 मिनिट नालाय पुरा कारेक्ट 6टानिफ्राय 6:20आवहाय जोबो बिराद मोजां नाङो बेयावहाय भिडिअआवसो आङो मोजाङै दिन्थिजोबनो हायाखै जायगाफोरखौ मानो होनना बुङोबा भिडिअ लानायनि एलाउ गैया नालाय फनखौनो मोनखाया नालाय ओमफ्राय बे सोरजु घाटआवहाय एलाउ दङ थ' बेयावहाय नै आङो देखायजोब्बाय ओरैबायदि बुरजा मानसि जायो आरतिखौ नायनो थाखाय थ' बेयावहाय माने बाबाफोरा आरतिखौ होयो आरोना बिराद मोजाङै ओरैबायदि मोजां स्मेल फैयो फुजा होनायनि जयग' बिदि होनायनि आरो ओमफ्रायहाय जा बुरजा मानसिबो थायो ओमफ्राय ओइ गाहायफोरावबो थाहैलायनांदों नुदों जायगायानो गैलायलाया मानसिया थ' गाहायनिफ्राय लाबा साबसिन नुहुरगौमोन खिन्थु आं भिडिअ लानायनिफ्राय आं गाव फिल खालामनायखौ इम्परटेन्टसिन सानबाय थ' बेखायनो आं बेयावहाय जबाय आरो
दर्शन जानो मोनबाय आरोना ओरैबायदि समायना जायगा हाय हाय नोंथांमोननो जुदि आङो भिडिअ लानानै दिन्थिनो हानायमोनबा जा गोजोनगौमोन खिन्थु सिङावहाय मबाइल केमेरा बिदि जेबो एलाव गैया आरोना नङाबाथ' दिन्थिनो हाबायमोन आं